दिनै फैलायबाय नै मोनसे जायगायावहाय गेलेग्रा गथ'फोरनि गेलेग्रा जायगाखौ एसे दिन्थिलांसै मोजांनो जोंना रानिया सिगां रानिजों बिमाजों सिगां जेसेबां फैदों इयाव गथ'फोर गोजा गेलेग्रा नैबे जाबाय मेन हाइवेनि खाथियावनो जाहैबाय ओमफ्राय आरो ओरै सेरावहाय मोनसे मन्दिर दं बे जाहैबाय पदमनि मन्दिर ओमफ्राय जोङो फैबाय नैबेयावहाय माने जेसेबांखिनि फैयो गथ'फोरनिल' आरो गेलेग्राफ्रा नुबाय दा नै माने बोथोराबो एसे माबा नालाय नै गेलेदों सोरबा गेलेबावगौमोन खोमा गाबबाय गेलेकान्दिसा आरो खेलिबो सोरबा माने गाबलायलांबाय गथ'फ्रा गेलेबावगौमोन खोमा ओरै थांसै आङो नै गथ'फोरनि गेलेनायखौ जोंनाबो रानिया हौवानि गाखोबायानोसै वाव वा ओइ देलाय Wah. थ' आरो नैबे जाहैबाय दाउ बेयाव माने नुदों दा नै गथ'फ्रा बिदि माने गेलेदावग्राखाय माने इयाव गेलेना होफैनांगौ जाहैबाय ओंखायनो सोरनि गथ' जोंना रानियाव थांखोथाय है जोंना रानिया सिगां नै हायजा ओंखायनो ओरैजाय एसे गेलेग्राफोरखौ एसे दिन्थिनोसै जोंना माने खाथिथिं खारथां अबाव गेलेदों गावसोर मिथिनो आरो दाथ' जायगाखौ मोनला नोंना अबाव गेलेखो नोंलाय हा ये तो पूरा ऊंचा है ना सता वाला का कहा गया कहाँ बैठेगा अभी कहाँ खेलेगा इधर जाओ चलो इधर चलो थाङा चलो कहा आरो खेबसेबाव होलांबावबायसो आरो इयावनो गेलेबावनोसै नै लाजियालै बे गियाबो मायदि फैगोन दे बियो वा पिय मोजां ना ओमफ्राय एबार बाव आरो बेयावनो बाव मा जाहैबाय आंनिया मोजां मोनथारदों ना मोजां मोनथारदों मायदि फैनाय दे नै देलाय माने दहायनो थांनायावनो बुंखाबाय बे माने एबार माने गोदान गेलेग्रा फैबाय माथो होननानै फैयै दायो माने नुफैयो माने गेलेग्राफ्रा सोब माने गोदान आरो आपडेट जाजोब्बाय बैयाव गेलेनायफ्राबो एसे आलदा बैयाव गेलेनायाबो एसे आलदा बै दिन्दुलाखौबो माने एबार आलदा लाबोदों आरो ओमफ्राय माखासे ओरैजाय थांनाय जायगाफोरखौ एसे दिन्थिनि नङा होमबा ओरैजाय नै माने फ्राय गथ'फ्रानो बेयाव गेलेगोन आरो दायो ओरैजाय नुदों दा माने बोथोरानो अखा थाइहांबाय दायो अखा हादों माने एसे सान्दुं दुंबा एसे मोजां जागौमोन खोमा माने बिबारफ्रा मोजां बारथ'वाखै ओरैजाय एसे बिबार बारनो दंबायो जोंहाथ' रायनायबायावनो गेलेबाय दं नै हाब एथ' बुरजा गेलेसै इयावनो बेलायाव गेलेला हा दे एबार इयाव गाखोदो इयाव गाखो नैयाव दे गाखो दे गेलेबाय नै आनिया बा सासे नारना हनै बिमाया नारना बिमाया नारनो हायाखै बेबायदि गाखोनो फैयो माने जोंना रानिया नुदों दा नै मोजां ना नै गाखांनानै आरो बेयाव गेलेलांलालै फैदो बेलेगाव फैदो नै सौदोगोन बेयाव फैलायबाय गोजौआवहाय गेलेगोन दै बा गोजौनिफ्रायसो गेदेरफ्राव गाखोना गोलैगुलायबाय गेदेरबाबो गेलेनो लुगैयोना ओइ जोंना सासेयाव नै अखा माने दायो नै अखा हानायखाय माने सोब बन्द जाबाय गेलेनायफ्रा अखायाबो हाना होबाय नालाय जोंबो दायो थांफिनसै नै जोंना रानिया सिगां माबा मोनसे जानोसै जाहैबाय अखा हानायखाय रावबो थादिया आरोखि नै जोङो दायो थांफिनसै आरोखि माने गासिबो थांजोब्बाय नालाय अखा हानायखाय रावबो गेलेला अखायाबो दसेनो ग्रोम हानानै होबाय फ्राय मानसिया थांजोब्बाय ओंखारलांजोब्बाय ओरैनो जेनेबा सानैसो दं आरो बैयावहाय मानसिफ्रा जिरायनानै सोरबा सानैसो दङ
बेनो जाहैबाय जोंहा पदमनि थाननि ओरैजाय एकदम केप साइडआवनो आरो माने मेन हाइवेआवनो नांजाबखानायखा बेयाव माने गथ'फोरनि गेलेग्रा दङ बा आरो अखा हानायाबो हनै बा बिमायाबो गाखोलायबावदोंसो माथो नै दै नांजोबसै बिमानाव दैया ना नै जों दायो फैफै नैबेयाव दै दं आरो ना रानिया माने बे दैखौ नायनो फैदों नै दैया बारा खाथि थांनो नालाय रेजेटगोन वा रेजेट नामा हा दैया बेयावनो गोलैदोंब्रा गनानै नै बिसोर नुवाखै सोरबा सालायनो रोंदों सोरबा सालायनो रोङाखै दैयाव ना आं गिलै बिदियाव गाखोनो फैदो जाफैदो जोङो नै दायो थांफिनसै न' फारसे बेरायखांबाय जायगाफोरखौबो एसे दिन्थिबाय नङा होमबा अखायानो जोंखौ खिलिमिलि खालामबाय अखाया जुदि हायामोनब्ला जों एसे बेरायबावगौमोन आरोखि मानसिफ्राबो खम जायोलै दाबायदियाव बेफोरबायदि बोथोराव आरो खम जायो जिथुनाखि मालाबा बोथोराव फैब्ला मानसिफोरा माबायदि नुयो खिन्थु दिनैनि बोथोराव मानसिफ्रा बिराद खम आरोखि बेखौनो आं दिनै खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा ओमफ्राय जोङो दायो थांबावनोसै थांनानै लामायाव जोङो मा मोनजालाङो मा मोनजालाङा बेखौबो एसे खिन्थिलांसै जोङो अबे हटेलाव मा खालामलांगोन अबे हटेलाव जोङो हाबनानै मा जागोन जोंना रानिया माने ओंखामबो उखैथारबाय होनना बुंदों ना सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनानै बेरायफैनो हागोन आरोखि बेयाव माने टिकेटनि दामा अनलि फर 10 रुपिस गथ'फोरनिखौ लानाय जाया गल गेदेरनिखौल' लानाय जायो आरोखि जोङो दायो नै फैयै ओंखारफिनबाय टिकेट नालागे ना टिकेट दिबो नालागे जोङो दायो नै गेटनिफ्राय ओंखारबाय वा लेथाय ना ओंखारबाय नै मेन रडआ बै ओरैजाय बास थांनायखायनो जाहैबाय पदमनि मन्दिर बेनो जाहैबाय नेसनेल हाइवेआ जोंना ओरै थांसिगोन जोङो दायो धेमाजि जानानै ओमफ्राय जोङो ओरैजाय थांसिगोन दायो जों गारिखौ बेयाव दोनदों आरो नै लामा खाथियाव रानिया माबा जानो नागिरदों नै सिगां क्या लेगा बोलो बेनो जाहैबाय पदमनि थान बे जाहैबाय दखानियाबो मिसिंसो खोमा मिसिं दखानिया मिसिं जाहैबाय नै हा क्या लागे क्या खाएगा আমি यारे नै आने बेखौ लाबाय सिर्फ 1 लेगा ना 1 लेगा चलेगा चलो बेयो पदमनि निफ्राय गेलेग्रानिफ्राय नै जों फैफिनबाय न' फारसे जोङो थांफिनसै आरो रानिया उनाव जिरायबाय अखाबो हाबाय नालाय नै सासेया मा लोंखोलै पावार लोंबाय आंबो पावार लोंबाय रानिया मा जादों आनि चिप्स ना बानलु गोसा जाबाय ओमफ्राय जोङो दायो न' फारसे थांफिनबाय आरो ना जोङो बेखौनो दिनै खिन्थिनोसै नोंथांमोननो नङा होमबा आंबो दाना पावार लोंसै माने एसे बेफोरबायदि बेरायबाथाय एसे लोंलुनायखौ लानांगौ आरो लोंलुनाय माने बिदि पावार सावार लोंनायखौ लानांगौ जुस लोंनायखौ लानांगौ एनार्जि जायो नालाय सासेया ओरैनो बोरैजों नाहरासै माबा उल्थासो नाहरबाय हाबबाय लामाया बारा क्लियार जायासै मानो होनबा अखाबो हाबाय नालाय